खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बर'नि बैसागु बोथोरा सफैनाय लोगो लोगो बयनिबो गोसोआव रंजाखांनाय साग्लोबथारदों। जेरैथिंबो आरो जेरावबो रंजानाय बाजानाय खाम सिफुं सेरजा जथानि देंखोजों रंजानाय बाजानायनि देंखो गोमसारदों। थिग बेबादिनो दिनै बिजनी इउएन एकाडेमी फरायसालियाबो नैथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। थांनाय बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो बिजनी इउएन एकाडेमी फरायसालिया नैथि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बर'नि आसार खान्थि गाननाय जोमनाय दामनाय देनायखौ गुबुन हारिफोरनो दिन्थिनो बिजनी नोगोराव हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों बिजनी इउएन एकाडेमी फरायसालिया। बिजनी इउएन एकाडेमी फरायसालिनि गोरायुं दुर्गा गयारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला फरायसाफोरा फरायनायजों लोगोसे हारिमुनि सायाव सोलोंनो गोनांफोरखौ सोलोंना लानो हानायनि थाखाय आरो बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै जयै दान्दिसे रंजानायनि असिलायै आगु बैसागु खुंफुंदों होननानै फोरमायदों। बयनिसिमबो रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै इउएन एकाडेमी बिजनीया नैथि जि आगु बैसागु रंजालि बैसागु बे बैसागुखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दङ आरो बे खुंफुंनाय हाबाफारियाव दिनै फुंबिलिनिफ्राय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै रंजालि बैसागुनि मुङै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, नैथियाव जोङो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि आरो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ लानाय जायो। सानजौफुआव जोङो जि जोंनि सोलोंसालिनि सिथ्लायाव रंजालि बैसागु जयै फरायसा फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफा आरो सामलाय आफादनि सोद्रोमाफोर गासैबो जोङो रंजालि बैसागु जि रंजानाय बे रंजानाय हाबाफारिखौ जों लानाय जायो। लोगोसे जोबथारनायाव जोङो सासे मेथाइ रोजाबगिरि आलासि हांख्रायनानै लाबोदों, बेखौ रोजाब होगोन। आरो देग्लाय जोङो बे आगु बैसागुखौ जोङो खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोङो जोंनि फरायसाफोरनो सोलोंथाइजों लोगोसे जोंनि बर' हारिनि हारिमु आरो बिनि सायाव गियान बा मिथिनांगौ बाथ्राफोरखौ जों मिथिहोनाय, जाहाथे जोंनि हारिमुवा बुहुमाव माने गेरेमसा जानानै थायो। बे थांखियैनो बे असिलायैनो जोङो दिनै इउएन एकाडेमी बिजनीया दिनै जि आगु बैसागु बे आगु बैसागुखौ जयै फरायसाफोर फोरोंगिरिफोर आरो बिमा बिफाया लुबैनाय बायदि जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो। जोङो गोदोनिफ्रायनो जों मिथिबोदों, जोंनि आबौ आबै बिमा बिफाफ्रा जोंनो खिथाबोदों, जोंनो आबाद मावनायाव जोंनो मा नांगौ, जोंनि संसार जानायाव मा नांगौ, ना गुरनायाव जोंहा मा आइजेंफोर दङ, आबाद मावनायाव जों मा आइजेंफोर बाहायो। बेबायदिनो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमी दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।